जेसेबां गिदिर गिदिर जाया मानो इउपिपिएलआ गासैबो गेलेजेब नाथाय देरहानाय नङा। जेसेबांखि गिदिर गिदिर मानसि जाया मानो इउपिपिएलना गासिबो गेलेजेब किन्तु देरहानाय नङा। प्रमद बर' आरो दिपेन बर'निफ्राय देरसिन आफादगिरिफोर दंबावोब्ला गेलेफैथों थेवबो देरहाया। बिसोरनिफ्राय देरसिन प्रेसिडेन्ट दंबावोबा गेलेफैथों थेवबाबो देरहानाय नङा। मानोना बिसोर रायजोफोरखौ जोबोर गाज्रि थगायबोबाय। हाग्रामा महिलारि बिसोर थगायबोबाय ना, बिराद गाज्रि थगायना फैदों रायजोफोरखौ। रायजोआव बिसायख'थि दुंहाव बार। बिपिएफआ एनडिएनि जाना बिटिसिनि मोनजिबा बियाबाव बिसायख'थि बादायगोन। इउपिपिएल दोलोआ थांनाय 15 मार्च खालि सा 7 बिजाथिनि फारिलाइखौ फोसावबाय। तामुलपुर विधानसभा बियाबनिफ्राय प्रमद बर' आरो उदालगुरि विधानसभा बियाबनिफ्राय एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर'आ बादायगोन। इउपिपिएल दोलोआ बिजाथिनि फारिलाइ फोसावखांनाय उनाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया प्रमद बर' आरो दिपेन बर'नि सायाव गोख्रों फिनजाथाय होयो दि इउपिपिएल दोलोआव जेसेबांखि गिदिर मानसिफोर बिसायख'थि गेलेया मानो बिसोर देरहाया। प्रमद बर' आरो दिपेन बर'निफ्राय सोरबा देरसिन आफादगिरिफोर दंबावोब्ला गेलेफैथों थेवबो देरहानो हाया। मानोना बिसोर रायजोफोरखौ जोबोर गाज्रि थगायबोबाय होनना आथिखाल राजखान्थिनि थासारि आरो एनडिएनि जाना बिपिएफनि बिजाथि फारिलाइ फोसावनायनि सायाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया खौरां बिजोङाव ओरैबायदि बुङो। बिसायख'थिया फैगौ 9 तारिख एप्रिलाव जागोन, बयबो मिथिजोब्बाय। आरोबाव केन्डिडेट फाइनाल नमिनेसना 23 तारिख मार्चआव जागोन आरो 24आ स्क्रुटिनि आरो 26आ जाहैबाय लास्ट उइड्रल फाइनाल केन्डिडेट जागोन। दा जेखिजाया जों जाहैबाय दा बिपिएफआ एनडिए हिसाबै एनडिए टिमाव दङ। एनडिए टिम हिसाबै दिनैसिमबो 126टा समस्तियाव बबे समस्तियाव बिजेपि गेलेगोन, बबे समस्तियाव बिपिएफ गेलेगोन, बबे समस्तियाव एजिपि गेलेगोन, बबे समस्तियाव गणशक्ति गेलेगोन, बबे समस्तियाव राभा जौथ मन्चआ गेलेगोन, बेफोर गासिबो थिग जाथ'वाखै। जागोन, गाबोन समफोरनि गेजेरावनो जासिगोन थाबनो। किन्तु आं मिथिबाय थादों, आंनि मिथिनायाव आंनि बुजिनायाव इउपिपिएलआबो एनडिएआवनो दङ। किन्तु एनडिएआव जुदि दंमारोब्ला, गैयाबाथ' गैयासै, किन्तु दिनैसिमबो आंनि बुजिनायाव दङ बादि मोनदों आङो। किन्तु थेवब्लाबो बिथांमोनहा एक्सट्रायै केन्डिडेट डिक्लेयार होबाय मैया दाखालि। तामुलपुराव प्रमद बर' गेलेनो नागिरदों, ओमफ्राय बेनि उनाव रौता नङा उदालगुरियाव दिपेन बर' गेलेनो नागिरदों। आं बुंदों जेसेबांखि गिदिर मानसि जाया मानो इउपिपिएलना गासिबो गेलेजेब किन्तु देरहानाय नङा। आरो बिसोरनिफ्राय देरसिन प्रेसिडेन्ट दंबावोबा गेलेफैथों थेवबाबो देरहानाय नङा। मानो सार जानाव देरहानाय नङा सार? बिसोर थगायबोबाय ना, बिराद गाज्रि थगायना फैदों रायजोफोरखौ। ओंखायनो बिसोरखौ रायजोफ्रा बिसास खालामा। सोर फाग्ला बिसास खालामगोन? बे एसेमब्लि बिटिसि एसेमब्लिखौ बुख्रुबहैग्रा पार्टिखौ सोर फाग्लाया मोजां मोननांगौ जाखो? खिन्थु जाथाराखै। एसेमब्लिखौ बुफायखांखाबाय बिसोरो, आरो दा मानि इलेक्सन गेलेनो नागिरदों? मा नांगौ बिसोरलाय? बिटिसि एसेमब्लिखौ बुफायग्रा पार्टिसो बिसोरो। बिपिएफआ बिजाथिखौ फोजावगोन जोंना। आङो आसा खालामदों 19 तारिखआवनो हागोन नामा। 19 तारिखआव जुदि पिएमबि जोङो जिरायनो हाबाय होनबाथाय फाइनाल। किन्तु 19 तारिखआव हास्लाबथाराबाबो जेरैखि जाया फुंनि भागआवनो 20 तारिखआव जोङो होथारनांगोन। हमनानै ला नों 20 तारिखनि